जेरै मामाया आंनि फिसायानोथ' बहा थांखो दिनै आंनि जेरिया बहा थांखो सोमखोर जोंहा फिसाजोआ बहा थांखो दिनै बेनोथ' जेरै जों पुलिस स्टेशनावसो थांनांसिगोन नामा बेनोथ' सोमखोर ओमफ्राय माखौथो नायबाय थाखो दिनै थुरुना थांसैबो बाङाथिङा लहा प्लास्टिक आदा रथ'लाय औ बिनानाव माबेमोनबा आदा सासे गथ' उन्दै हिनजावसाखौ नुदों नामा आंनि फिसाजोआ बहा थांखोथाय एथ'बां नागिरबाय जोङो दासिमबो मोनाखै नोंथाङा नुबाय बायदों नामा आदा आंनि फिसाजोखौ उन्दै गथ' हिनजावसा ओं आदा ओं आं नुवाखैथ' मा बहा थांखो बिदिबा आंनि फिसाया बहा थांखो आंनि जेरिया हायासो मन'खो ना अख्राङासो जाखो बहा थांखो आंनि फिसाया बहा थांखो एबारबा हले बस भाङा सिङाजों लोगोसे मोनसे बिराद दामि बुस्थु मोनबोबाय आं आच्छा माबेलाय नायदो बस गथ'आथ' थिगैनो दं आथिं आखाइ नङाबा मेगन गनायसो एख्ल'नांगोन बिनिखौ गथ' दाथ' नों जोंनि खोबजायावसो दं आरो जों जेरैबायदि थिनगोन बिदिनो खालामनांगौ नों गथ' आच्छा जेरिया हरखाबै माबोरै बिदि गोमाखो माबोरै